खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 11 डिसेम्बर 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोसोखौ दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन जेरावबो देरहासारगोन आरो सुथुरखौबो गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां आयाबो दिनै बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो गोनो गोथो जानोबो हागौ गोबां मोजां खाबुफोरा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांबोनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। नाथाय अब्लाबो सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ बांसिन गोजोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां।
गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।